पीएम किसान सम्मान निधि आसननि रां मोनगिरि बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय मोनसे गोजोनथाव खौरां। पीएम किसान आसननि 16 नम्बर किस्ति होनायनि खालारखौ दिनै भारत सरकारा फोसावनानै होबाय। जायफ्रानोखि 15 नम्बर किस्तिसिम रांखौ मोननो हाबाय, अब्ला बिथांमोना 16 नम्बर किस्तिनि रांखौबो बे फेब्रुवारि दाननि गेजेरावनो मोननो हागोन होननानै मिरु सरकारा दिनै फोसावनानै होबाय। मिरु सरकारा फोसावनानै होनाय बायदिब्ला जायफ्रानोखि पीएम किसाननि 15 नम्बर किस्तिसिम रांखौ मोननो हाबाय, अब्ला फैगौ 28 फेब्रुवारि खालार खालि हादोरनि साफ्रोम पीएम किसान सम्मान निधि आसननि रां मोनगिरि बिथांमोना 16 नम्बर किस्तिनि 2000 रांखौ मोननो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला बे जाबाय आबादारि बिथांमोननि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। आरो जायफोर मोनगिरि बिथांमोना दासिमबो गावनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टखौ लिंक खालामाखै, अब्ला बिथांमोननि बेंक एकाउन्टआव बे राङा हाबनाय नङा होननानै बुंदों। बेखायनो थाबैनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टखौ लिंक खालामनो थाखायबो खावलायदों। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुक पेजआव नायगासिनो दङब्ला अन्नानै फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होनो थाखाय दाबावगारदो।